Idilah saya, mikma. Mikman iya. Wala dah pila, langai le. Boleh so pila. Next time extend guys, second time extend. Saya mana red color ni gari ahai, wrong side lanan dong mana nih bijeng hai nih. Oमफ्राय दायो फेस टु फेस माने मोखांजों मोखां सलायनाय जाबाय बियो माने राइट साइडजों दंमोन आङो खोलानिफ्राय फैगासिनो दंमोन ओमफ्राय बियो मा साहानिफ्राय बे एकदमबारे नैबे खावसे लामाखौ माने लाजोबनाय जादों आरोना ओमफ्राय दायो गेजेरावहाय क्रास जाबाय दायो सब गारि सारि बायजोब्बाय नि माने रं साइड जादों आरोना नैबे गारिनिहाय फुरा सेस थांजोब्बाय नि सेकेन्ड टाइम एक्सिडेन्ट थांजोब्बाय सब माने आंनाथ' सब राइडिं गियार दंजोबखायोमोन नालाय ओमफ्राय दायो जेबो जायासै माने आखाइयाव फिसा जाबाय आरो नालाय फिसा नांदों मा जाबावगोन एक्सिडेन्टल' जायो फुरा बेनो माने रं साइड आरोखि ना नायदो नै बाहायनो जादों नै माने नैबे गारिया एकदम नैबेयावनो दङमोन आरो ना ओरै फैगासिनो दङमोन ओमफ्राय ओरैबो गारि गंसे दङमोन ओरै थांबाय थादों गंनैबो थांबाय थादों आरो ना ओमफ्राय आङो खोला साइडनिफ्राय फैदों ओरैसो थांदों नै राइट रं साइडजोंसो थांदों राइट साइडजों ओमफ्राय ओरैबो गारि गुफुर गंसे फैदों ओमफ्राय बेबो ओरै थांदों माने ओमफ्राय आं बबेजों हाबबावनो बे जाबाय आरोखि आंबो बेयाव हाबबाय दाख्लै इदिया ओरै गंसे थानानै गेजेराव आंलाय बोरैथो एरखि बावनो लामायानो गैला गेजेराव नालाय बेलायनि आं बे लामाजों फैदोंनो नायदो बे लामाजों फैदों आङो बाव जानांगौबा होमबा गारिया ओरैनो खानो दोनाखै माने ओरै खारगासिनो गारियाबो गारिया खारगासिनो आरोखि ओमफ्राय ओरैजायबो गंसे खारदों माने ओमफ्राय आं बोरै हाबबावनो मानसियाथ' जेबो अरजायासै र' एसे सिङावहाय थानो हागौ फिसा फिसौनो नैबे आखाइयाव जादों नै सिङावहाय नायनोसै আপনার গাড়ি তো আপনি বানা লাগবো গাড়ি তো বানা লাগবো তো আপনি থানা লই যাব না স্যার On video fैनांगौलै बा बस्थियाव फना अफना नङाबा आङो एनि टाइम केमेरा अन खालामो केमेरा लाबाय ओरैबाबो रं साइड खोदा बायजोब्बाय नै गारियानो गैला अबस्था गैला
सेसानै गारिया बायजोबदों मानसिया जेबो जायासै सेफटि मानसिया बायजोबखादों बेस्रा बायजोबमान 2 टाइम्स जाबाय नै बेना गारियानो नङालै जों नोंनि स्पिड फैनायखौ नुखादों नों जोंखौ बैयाव गारनानै फैदोंना नोङो नोंनि स्पिडआव फैनायखौ जोंबो नुखादों नों बे गामिनि एफाग्राब माबाया एथ' स्पिड फैनो नाङाना थाना जी हो थाके एते जिमान समय थाको आपला काजिया तो होये थाकिबो मुखो खाथि खाथि ओमफ्राय ओंखायनो जों गावजों गाव मिलायनायानो मोजां मानोथो एफा हेरेसमेन्ट लानो जोंहा जों थांनो नागिरदों नों खौराव फैदों जों साइड नङा बियो जों Halo. Halo lah, aku Islamnya tak dulu. बानायना होआलाय मानसिखौ इसको juga alap sakit itu एक्सटेन्डल' जासै माथो बायजोब्बाय नै गुवाहाटीनिफ्राय फैबाय ओमफ्राय बेंटल अन्थाइबारियावसो जाफैबाय नै बिराद गिदिर एक्सिडेन्ट जाबावलायबाय एकदम कारजों मोखांजों मोखां आरोना मोखांजों मोखां जाबाय ओमफ्राय आंना बाइकआ सब गेब्लेजोब्बाय नै बेसेबांबा गोजानसो दुद्रुलांदों आङो नै मा माथो रायलायबाय थाखो दाबो फैया एफा गोबावलाय दायो दङ जाहैबाय बेंटल पुलिस आउटपस्टआवहाय दङ आरोना बाहाय एसे माने रायलायनो फैबाय बाहायावहाय बैनो नै गारिया फैबाय माने बेनो बासाव थाव फानग्राया थाङै थाङै बुसनलायनानै सिरिगौनानै माथो बेंटल
एक्सिडेन्ट जादों गारि बाइकखौ जोबदों आंखौ दोननानै खाजोलगाव सिनायबाय दोननानै बबे बायदों होनदों आदै बबे बायदों होनदों